दिनैसिम सरकारजों सावरायनायनि जे मा मेसेज नोंथांमोननि सरकारजों सावरायनो होनो गावसोरा माबा लायो इनफरमेसन हरो जोंनिसिम खौरां फैयो नाथाय दासिमबो एक्जेक्टलि जों टेबोल ट्राइपार्टि टक जिरायनो मोनाखै खिन्थु मेसेज फैबाय थायो कि र' जिरायगोन होननानै जोंबो नेगोन जोंहा थैज' दङ जोंनाखौबा जोङो 10 बोसोरखौ नेगोन 15 बोसोर नेगोन मा एनडिबिआ जुदि 35 इयार्स स्ट्रागल खालामबायबा जोंलाय दासो 3 इयार्स जादों दंबावोना बहुत टाइम नोंथांमोना जि 3 बोसोर जे एनएलपिआ आगान होबाय आरो जि नोंथांमोननि जि गुबै इसुफोरखौ दिनैनि सानाव रायजो राजाफोरनो फोरमायगोन नामा मा इसुखौ लागोन नोंथांमोना एक्सुवेलि जोंनिया मेन इसुआ जाहैबाय जानाखि दा रन्जन सार दंमोन जेलाव बेखौबो दासिमबो बख'वाखै ओमफ्राय जानाय केरेसफोर दङ एनडिबिनि इसु लानानैसो जों एनएलपिआ जोनोम जादोंथ' दा बेखौ थांना नायोबा जोङो रन्जन सारखौथ' बख'खायाखै इनफेक्ट दा जोंनि सिएनसि आर्मि चिफ बेखौबो दा जेलावसो लांबावदों एकर्डनि उनावबो सिगां बिसोर बुंदोंमोन कि रन्जन सारनि केसा माबामोन मा होनलाय बे एकर्डनि सिगां कनभिक्ट जानायमोन बेखायनो बेखौ थारमाने एसे प्रब्लेम जादों बख'नो होननानै नाथाय दा आं बेखौनो सोंदों आरोखि ना आङो माबाफोराव गिदिर गोलाव जानाखि दा एमएलए एमसिएलए एमपिफोर दङ आं बिसोरखौनो सोङो थारमाने जोंनि बाथानि केसा आलदा बेथ' कनभिक्ट जायाखैमोन सिगांहाय दा खिन्थु एकर्डनि उनाव मानि थाखाय लांखो खिन्थु एकर्डनि उनाव मानि थाखाय बेबायदि सोहैफिनखो दा बेखौ थारमाने बिसोरसो मिथिगोन आरोखि जोंथ' बेखौ बिजिरना नायगोन सार बेबायदिनो जाबाय थायोबा सारमोना माबाफोर मोनसे हिदानथ' लागोन नामा बेबायदिनो जेनेबा बिदि जाबाय थायोब्ला ओरैनो दाखालि माबाया मा होनोमोनलायो एसपि स्पेसियेल ब्रान्सनि एडिजिपि बे लेंहरनानै जोंनि जिएस फानजारिखौ बुंदोंमोन जाहैदों माने आफादखौ बिदि खालामबाय थानो मोनला आफादखौ फोजोबनांसिगोन खिन्थु आफादाथ' बिदि फोजोबजानाय नङाना थांखियाव सहैयाबाथ' जों फोजोबनो हाया दिनै सारमोननि डिमान्डआ फुलफिल जानाय बायदि नुनो मोनदों ना दासिमहालागै जेबो फुलफिल जानायखौ नुवाखै फुलफिला जागोन खिन्थु जों स्ट्रागल खालामबावनांगोन एथ' सहसै दा बिसोरो जोंनो होनाय नङा मानो होनबा जोंनि संगठना गोदान 3 इयार्सल' जादों बेखायनो बिसोरो एथ' सहसै जोंबो मानिनानै लाया खिन्थु जों नाजाबाय थागोन स्ट्रागल खालामबाय थागोन गोनांथि जायोब्ला नोंथांमोना फिन आखायाव आरो हाथियारखौ दैखांहैगोन नामा हाथियार लानाय लायैखौ आङो बेयाव स्टेटमेन्ट खालामा थारमाने आखायाव हाथियार थाबासो थारमाने जोङो हाग्रायाव खारफिननो हायो आरो दानि नैबे मुहुर्त टाइमाव थारमाने टेक्न'लजिनि माबा जाबाय बोथोर फैबाय आरोखि दा जों बे AK-47 लानानै हाग्रायाव जों गावलायनो बिराद मुस्किल दा जोङो माइन्डलिबो माबा जानानै थानांगौ आरोखि मा होनोमोनलाय प्रिपेयार जानांगौ आरोखि साइक'लजिकेलि जोङो माबा खालामनो हायो प्रेसार होनो हायो गभर्नमेन्टखौ खिन्थु आखायाव हाथि लानानै गावलायनाया थारमाने ब्लाड सेटआ थारमाने गाज्रि जायो आरोखि जों नुनो मोनो जों दा गोबां बर' हारियाव नोंथांमोननि रैखाथि गैयैनि सायाव गोबां जोंनि बर'फ्रा फेक एनकाउन्टार जादों आरो बे बेलायाव दासिमबो रावबो न्याय मोनाखै बेनि दस्रा माबाफोर बुङो नामा बेनि इस्युखौ आं बुंनो थाङोबा थारमाने दायआ जों गासैनिबो दङ थारमाने जोङो सोरबा जोंनि बर' लाइमोनखौ जुदि फेक एनकाउन्टार खालामथारोबा जों रावबो स्टेन्ड खालामग्रा गैला दा बे मेन इस्यु सोरबा सासे स्टेन्ड खालामनो नागिरो बेखौबो थारमाने गोजौआव दबथायनानै दोनो दा बेखायनो नों आङो गासैबो रायजो राजा स्पेसियेलि दा मिडिया पार्सन नोंसोरो जुदि राइट रल लायोबा खिन्थु बेफोरबायदिया थारमाने खमायलांनो हमगोन आरोखि नोंसोरो आंखौल' सोंनो नाङा नों बयखौबो सों बिदिनो डाइरेक्टनो जाहाथे पाब्लिकफ्रा बुजिलांनायनि आरोखि जि बिटिआर रेकर्ड जानानै थांबाय बेयाव जि माखासे दफाफोरा मावफुंजादों माखासे दफाफोरा मावफुंजायाखै दा दफाफोर मावफुंनायनि बेलायाव नोंथांमोना मा बुंदों एनएलपिनि बेलायाव बिटिआर एकर्डनि जानाखि दफाफोर मावफुंजादों बबेबा दफाया बिराद मोजाङानो दङ बेफोर मावफुंजानायाथ' मोजाङानो खिन्थु बबेबा दफाया थारमाने दा एक्सुवेलि बे एनडिबिनि केसखौ लानानै बुङो आरोखि ना हाइनेस नन हाइनेस केसखौ लानानै बेफोरबायदि जाथावना नङामोन आरोखि दा जुदि सुख सान्ति जुदि थाजोबनो लुबैदोंमोनबा माखासे जेलाव थानानै माखासे राजा जानाय बेखौथ' नों आङाबोथ' फसायनाय नङाना सोरबाया खस्थ'आथ' बयबो खालामदोंमोन जयैनो आबसुआनो होन एनडिबिआनो होन बिएलटिआनो होन जेनेबा दा माखासेया जुदि राजा जानानै थायोबा माखासेया जुदि जेलाव थुनानै थायोबा बेथ' मोजां जाया आरोखि जोंनि सानाव बेफोरनि थाखायनो जोङो दा थारमाने बेफोरबायदि एनएलपि होनाय जोङो मोनसे जांख्रिथायारि माबाखौ लाफिननांगौ जादों सरकारा सावरायनानै नोंथांमोननि डिमान्डखौ मावफुंनायनि आसा दं जोङो माबासिम होजोंहाय जोङो प्रेसिडेन्टनिसिम जों मेम'रेन्डाम हरदोंमोन ओमफ्राय प्रेसिडेन्टनिफ्राय जोङो रिप्लाइ मोनफिनदों थारमाने दा ओमफ्राय बिनिफ्राय मा खालामदों स्टेटआव थारमाने एसे माबा खालामना दोनदों आरोखि थारमाने लिंकखौ थारमाने एसे सिदा खोथा बुङो थारमाने स्टेट आरो बिटिसि गभर्नमेन्टआ थारमाने आनटाच खालामना दोनदों आरो बे जिनिसखौ लिंकखौ थारमाने क्लियार खालामनो हायाखै आरोखि जुदि लिंकखौ जुदि क्लियार खालामनो हाया दाहालागै ट्राइपार्टि टक जासिगौमोन आरोखि सेपारेट स्टेट बड'लेण्डआ नोंथांमोननि सेथि हाबाफारियाव दंना गैया दङ
दङ दाथ' जोंखौ जानाबायदि खालामबायना जों फार्स्टआव सानदोंमोन थारमाने जों बेखौ लास्टआव जोङो सेन्टार जानानै खालामनो सानदोंमोन खिन्थु जों कमप्रमाइस गैला जा जोंनि मानसिखौ जुदि खालामबाय थायोबा फाइनाल जायाबा स्टेटआनो जों नांखागोन जों आबाद माथो जिरायबावनो बेथ' गैला सार मोनसे सोंथि खालामो सार नुनो मोनदों आरो गोबां बिदिनो पाब्लिकफोरनि मोनसे सोंथि दिनै जोंनि बर' हारियावहाय डिभाइड एन्ड रुल जों नुनो मोनबाय थादों बे नोंथांमोननि बेलायावबो NLP बिदि नुनो मोनदों डिभाइड एन्ड रुल बिनि बेलायाव मा बुङो सार बिराद मोजां जिनिस सोंदों थारमाने जिनिसा मा जायो डिभाइड एन्ड रुला ब्रिटिशफोरनि पिरियडनिफ्राय जाबोदों बे जोंहा फ्रेगमेन्टेसन होनो जोङो इंलिसावहाय थारमाने फिसा गावस्रानानै थारमाने कब्जा खालामना लायो आरोखि थिग जोंनियाबो बिदि हाबदोंमोन खिन्थु बे नङाखि जोंनिया डिभाइड जादों खिन्थु संख्रि फानलुनि थाखाय न'आव दावसे दावराव जायो बे जालांगोन थिगानो जालांफिनगोन बे उनावहाय दासिमबोथ' आं उमुनि होनानै लायाखै जेखि जाया NLPआ मोनसेयानो दङ खिन्थु टाइम दङ आरोखि दा जोङो मोनसे प्लेटफर्मावनो फैनानै जों सावरायफिनगोन आरोखि सोर खालामो नोंथांमोनखौ बेबायदि खावनायखौ राजखान्थि केसारखौ आं बुंनो थाङा समाव थारमाने संख्रि फानलुनि दावराव जायो बे सोरहाबा संख्रि जानो लुगैयो खम जानो लुगैयो बेयाव एसे एनैया न'खराव जारागा जों लेखायो थिग बिदिनो जानानै थाङो हारिनि थाखाय जे खामानि मावनो ओंखारनाय जे NLPआ संख्रि बानलुनि थाखाय जे खावनाय जायोब्ला बे बेसे गनायजाथाव नोंथांनि संख्रि फानलुनि दावराव जानाया जाहैबाय थारमाने बे जानाय लोंनायनि दावराव नङा आरोखि सार बेखौ सोंथि खालामनो सानो बेनि उइकनेस पइन्टआ सार मानि थाखाय जादों सोरनि थाखाय बेफोरबायदि जानो मोन्दों आरो माबोरैबायदि हाबनानै सुबिदा मोन्दों माखासे जिनिसखौहाय नोंसोरनि मिडियानिफ्रायनो बेयाव मोनसे जिनिसखौ नोंसोर नुबोदों बे उदालगुरि माजबाद एरियायाव जोङो बा माबाया मा होनबायो गबरदाना ना मा दंमोन ना बेयाव उदालगुरियाव जों प्रथमबार ओंखारनाय जायगाया सिगारिडाङा हा बेहाय नोंसोरनो मिडियानिफ्राय नुदों कि जोंनि माबाफ्रा आफादाव माखासे हाथियारफोरखौ थारमाने मोननाय जादों दा बेफोरनि एसे सोमोन्दो दङ सिङाव बेफोरनि थाखायनो एसे एनै दावराव जादों आरो नोंथांमोननि NLPआव माखासे सुबुङा गेना खान्थि मावदों नामा NLPनि एक्सुवेलि डाइरेक्ट मानसिखौ जोङो बेबायदि बुंनोबो हाया मावदों मावाखै नुबासो बुंनो हायोथ' थारमाने मानसिखौ कन्डेम खालामनायाबो गाज्रि दा जुदि जोंनि बक' दा नोंसोर डाइरेक्ट होनो साना बक'नि खोथाखौ बुंनो सानाखै होनबा बेयो सिदा सोंबासो जायो माने बक'आबो मोनसे सासे गोदान मोजां लिडार खिन्थु मानि थाखाय बेबायदि जालांदों बेखौ आं बारा हमनो हायाखै आरोखि खिन्थु मोनसे जिनिसखौ आं दुखु मोनो सिदानो संगठननि सम्पतिखौ थारमाने गभमेन्टनो गथायोबा नोंबाबो रागा जोंगोन आंबाबो रागा जोंगोन सिदा खोथा बुंबाय आरोखि आं इउनाइट जानायनि बेलायाव मा बुङो नोंथांमोननि दासिमबोथ' माबा जायाखै मा होनोमोनलायो मोननो गावाखै आफादा मोनसेयानो दङ एसे एनैया थारमाने मिसआन्डारस्टेन्डिं जाना थादों बेफोरो समजों बोथोरजों फैबा गोरोबफिनगोन आरोखि मानो होनबा डिमान्डआथ' एखेयानो ना बहा थांदों फैफिनखागोन माने दा रायलायलायनाय गैया सिदा खोथा बुंबाय खिन्थु कन्टेक्ट खालायलायो आरोखि माने इनडाइरेक्टलि थारमाने सेंग्राफोर थायोना बिसोर इनफरमेसन होयो आरोखि जों कन्टेक्ट खालामो सेंग्राफोरनि थ्रुयै इनफरमेसन मा खालामदों मा खालामाखै आरोखि NLPनि डिमान्डखौ फुलफिल खालामनायनि माबाफोर डेडलाइन होगोन नामा सरकारनो दा डेडलाइन होयोबाबो सरकारा जोंखौ गाबोननो नारसिनगोन खस्थ' होगोन थारमाने दा ओरैबायदि सिचुवेसन जानानै दं दा जों टेकफुलि हेन्डेलिं खालामनांगौ दा जिनिसफोरखौ जों सोरखौबा बुंनो थांबाबो मानो होनबा जोंनियाव दा पेरेन्ट गैया जोंनो गसंगासिनो दङ रावबो सापर्ट खालामा ना गभर्नमेन्टआ सापर्ट खालामो ना सोरबा रावबो संगठन सापर्ट खालामा खिन्थु जों सिंगेल संगठन हाथियार लानानैहाय दोनथ'नानैहाय जों नाजागासिनो दं आरोखि रायजोआ खिन्थु फुल सापर्ट खालामो आरोखि खिन्थु संगठन हिसाबै खालामाखै सार बर'नि थाखाय जुदि नोंथांमोननो नांबोदोंब्ला दिनै जों गोबां नुदों पलिटिकेल एंगेलावसो इनभल्भ जाजोबनाय दा बेनि बेलायाव सार गोबां रायजोफोरा दुखु मोननानै दङ पलिटिकेल एंगेलजों हाबनानै बर' हारिखौ बावना थाङो बेनि बेलायाव सार मा बुङो बे इसुआनो दा बे आं बेखौनो बुंदों थारमाने जों रावबो पलिटिक्सजों इनभल्भमेन्ट गैया जों जुदि इनभल्भमेन्ट थानायमोनबा दा जोंनाबोथ' मेरला संख्रि फानलुनो जों रावनिफ्राय मोना माथो फैसाखौ मा बुंनो जानाखि थाइसे थाइनै रायजो राजाफोर हरो जों बेजोंसो जायो दा जानाखि जोंनि केम्पआव जायो जों गभर्नमेन्टनिफ्राय थाइसेबो मोना अब्लाबो जों थागासिनो दङ दा जाय मानसिया बेबायदिनो थारमाने गभर्नमेन्टजों माबा थांफिननानै जुदि लिंक लानानै बिदि हेन्डेल जायोबा बेखौ आं पार्सनेलि जेबो बुंनो थाङा जायोबो माने आंनि आसियां जुदि समान नुजोबाबा मालायनि सानोब्ला माथो समान सानजोबनो हानो मानो होनबा जोंनोसो थांखियाथ' मोनसेयानोमोन जेनेबा जों जयै ओंखारदोंमोन बे थांखियाव ओंखारगोन होननानै खिन्थु माखासे जिनिसा थारमाने बिदिनो थालाङो आरोखि